बेमार बाय दं आरो सासपेक्टेड बेमार हामाबो नांबाय दोङो दा आंनो जालायसिगोन बहुत दिननि मुराव खेबसे फैयो बोसोरावनो मालाय न' सिंनिफ्राय जन्दा गानना हर बुखादो इया भाई बादल जाबाय बादल मायाव थांगोन नोंसोरो हस्पिटाल ने मौ थांलायखैलाय आरो मानसि अखा हादो अखा हरसे अखा हाबाय होमबालाय इखौलाय मानो लादो अबे थुफैखौलाय खानाया गैला ना बेटा खानाया गैला नायना होनदो हेलमेटा खुन्देले बेयादो हेलमेट खुन्देले बेयादो खारै फैदो थ' लोगोफोर नै जों दायो रङियानि लेन्स कार्डआव फैदो आरोना मेगननि चेकआप खालामनो थाखाय रङियाव गोदान मोनसे लेन्स कार्ड खुलिदों ना थ' बेयावनो फैदो जोङो बेयाव जोंनि आइनि मेगननि चेकआप खालामनो फैदो आरो माने गोजाननि बुस्थुफोरखौथ' थिगैनो नुयो खिन्थु खाथिनि बुस्थुफोरखौ नायनायाव एसे मेगना सायोनो आरोना माने खर'फोरा सायो खाथिनि बुस्थुफोरखौ नायबाय थाबा ओमफ्राय नै बेयाव बाहेराव एसे खेबसे फार्स्टनो मेगनखौ चेकआप खालामथ'दो माने मा खालामदो स्केनसो खालामदो माबा खालामदो होननानै बुंदो बिदि खालामथ'दो ओमफ्राय बोराया दहाय खेबसेबो फैना थांखांबाय रङियाव बाबानि ब्लाड टेस्ट खालामनो फैदोंमोन आरोना थ' बाबाखौ दोनखांनानै फैखांबाय न'आव दोनना फैखांनानै जोंखौ लाबोलायबाय आरो बाबाया थाबोबाय दा जों फैबाय ओमफ्राय नै जागुदल' आयनाव नायनानै मोसागासिनो गावखौनो ससमा मोनसोदो नालाय ओमफ्राय नै बेयाव बिनिया नायनाय जाबाय बिसोर डक्टर नङा बेयाव थानाय हेल्पारफोरा बिसोरो ओमफ्राय भितराव नै डक्टरनो हैबाय आरो रसिदखौ बिनिफ्राय दिहुननानै जे मेगना मा कन्डिसनाव दङ बिदि सिलिप मोनसे दिहुनना लानानै थांबाय ओमफ्राय नैबे गुवाहाटीनिफ्राय फैयो आरो डक्टरा नैबे नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर मेगननि प्रब्लेम जादोंबा नैयाव फैनो हागोन बिराद मोजां सार्भिस होयो बिसोरो थ' नैयाव दायो नै देखायगासिनो खाथिनिफ्राय माबायदि नुदों गोजाननिफ्राय माबायदि नुदों बेयाव डक्टरा माने आइखौ सोंगासिनो आरोना थ' लोगोफोर नैबेयाव दायो आइखौ एसे गिनाय बायदि नुदों आरो आंना माने मानसिफोरा जायोना डक्टरखौ नुबानो बेमारानो हामखायो नैबायदि जादों आरो जे डक्टरखौ नुनाय लोगो लोगो जुदि खाथिनिखौबो गोजाननिखौबो नुखाजोबनाबा मा जागोन होननाय गोदै ओमफ्राय सिलेक्ट जाबाय मेगना बिराद पावारा गैया जादों आरो 2.5 ना बेसेबां माने गैया जादों किसुमान 0 बिदिसो थायो नालाय आइना एकदम 2 जादों आरो ना माने बा बहुद जादों ओमफ्राय नैयाव दायो ससमा लिरनानै होबाय ओमफ्राय दायो फ्रेम नायगासिनो आरो मा फ्रेमखौ लागोन माबायाव समायगोन बिदि नायगासिनो थ' फुल प्रसेस माने गासैजों नायनायदो लाबोदों 4,000 बिदि थांदो आरो ना 4,000 थांदो ससमाया 4,000 थांदो ना मा इदि माने नायनायदो ससमादो बिदि 4,000 थांदो ओमफ्राय आंबो नै ससमा बिसोरबो टेस्ट खालामनायावनो आंबो खेबसे नायनोनो आंनि माबा मोखां थेबसासा मोखाङाव माबा थेबबाबा मोखाङाव मोनसेबो ससमा साजियो आरोलै मानो आं माने बिराद ससमा लानो गोसो जायो आरो ना माला मानसिफोर नुसैना एसे स्टाइलिश ससमा लायो जेथुला हाबिनि थाखाय बिदिनि थाखाय आंनावबा ससमायानो साजिया मोनसेबो ओंखायनो जाबादि लाया होननानै गारनानै फैबाय आरो आङो नांले दे होननाय गोदो खिन्थु नुबाथाय आरो लाखांनो लुगैयो आरो ना माने एसेबां भेराइटि नुयो ससमानि बाबरे बा बेलेग ओंखायनो आरो नायाबो गोदैबो जायो उनाव आरो नुखांबा आरो नायनोबो लुगैयो गाननोबो लुगैयो थेवब्लाबो नायनायावलाय मा थांगोन आरो नङा होमबा ओंखायनो दिहुन मोनसे नायबाय आरो नै मोखांखौबो नायलांबाय मा मोनसेबो ससमा साजिया होननानै बिसोरो नै फैबाय आङो फैग्रोना जना थाबाय आरो भितराव बिराद गोजांदो आरो ना जनाय सेरबो गैथारा ओंखायनो आङो गारियाव फैना जनानै थाबायदो आरो बिसोर नै दासो फैदो ओइनै सासेयाबो गोदलाबो दासो फैदो मा मावना फैखो दिनै जेबो मावदिया हस्पिटालाव थांबाय बाबानि ब्लाड टेस्ट खालामबाय हस्पिटालाव बेनो एसे माने बेमार बाय दं आरो सासपेक्टेड बेमार थ' बेनि थाखाय ब्लाड टेस्ट खालामबाय
और ब्लाड टेस्टनि रिपर्टखौ गाबोन मोनगोन इनाव आइनियाबो एसे मेगना प्रब्लेम आरो गोजाननिखौथ' नुयो थिगैनो खिन्थु खाथिनिखौ नुनायाव एसे प्रब्लेम जायो आरो खाथिनिखौ धुङा धुङा नुयो आरो एक्जेक्टलि आंनियाबो बेबायदिनो खाथिनिखौ बाय धुङा धुङा नुयो थ' चेकआप खालामबाय एसे बाय खाथिनि बिजोना आइनिया एसे बांद्राय गाज्रि जादोंमोन आरो थ' डक्टरा बुंदो नायबाय थाबा ससमा लानानै गानबाय थाबा और थाब हामगोन बेनो आरो फैबाय गोसोआव एसे हामाबो नांबाय दोङो दा थांनो जालायसिगोन बहुत दिननि मुराव खेबसे फैयो बोसोरावनो खनसे खननैल' फैयो थ' गारना थांनांगोन मा खालामनो आरो उपाय गैया गावनि उदैनि गारना माबा मोनसे माबा नङा माबा मोनसे खालामनांगोन थांनायनि सिगाङावनो चेकआप खालामना गारनानै दुखाबाय थ' थांनायनि सिगाङावनो एसे चेकआप खालामबाय आरो बुंबाय थायो आं आइ मुखौ बाबा मुखौ आं दोनो लोगोथौनो थाङा आरो इसोरो न'आवनो थानाय मानसि नालाय गामियाव थानाय आरो आगोलाव साकरि मावखाना बाहेरायाव गिदिंखानाय मानसिना थ' बिसोरनि आरो न'आवनो गाहाम मोनो आरो बाहेरायाव थांनो गोसो गैलिया आरो आंनि फार्स्ट आइ मुखौ बाबा मुखौ एसे प्रब्लेम जायोबा बिसोरथ' गावसोर दा हासान्दे गावसोरनो थांनानै चेकआप खालामहैयो और आं दा फिसाज्ला जानानै इमान दिननि उनाव खेबसे फै खेबसे थांनानै नायनो चेकआप खालामनाया मोजां आरो थ' बिसोर गावसोरनो थाङो थेवबो आं गावनि कनफार्मेशननि थाखाय बिसोरनि रिपर्टआ डक्टरा रियेलि हसाखि होदोना ना मानसिनि मोखांखौ नायनानै फेक रिपर्ट हरदों आं गावनो थांनानै एसे चेकआप खालामबाय आरो थ' मा खालामनो आरो गाज्रि गाहाम नाङा दुखु नाङो और आंनि फिसाज्लाखौ देनां बेबायदि साकरि मावहोआ आङो नांगौ दखानखौनो खुलिनो होगोन माबा मोनसे फिसाबाबो बिजनेस खालामनो होगोन खिन्थु बिमा बिफाखौ गारनानै गोजानाव थानाय बेफोरबायदि साकरिया गाज्रि आरो दा आङो बिमा बिफानि उपराव अननाय दङ नालाय आंबो दा आइ आफाखौ गारना फैनो बायो थ' आं फिसाज्लाखौ जेरै अनो दा आंनि फिसाज्लाखौबो आं देनां बाहेरायाव गारहरनो तान मोनगोन आरो बेनि थाखाय बिजनेस लाइनावबा मोजां आरो गामियावनो न'आवनो थानानै माबानो हायो जियानो जाया मानो गेदेर गेदेर साकरि मावबाबो साकरियाथ' बहुत दङ नङा होमबा मावबा आइएस दङ आइपिएस दङ एनआरआइएस बिदेशआव थांनायनि जबबो दङ थ' बिदेशआव थांना थायोबाथ' गावनि बिमा बिफाखौ बावगारबायनो हमना ला समखौनो मोननाय नङा एसे बिजि जाना थायो मानसिया माने गोदान गोदान खामानि मावनो थाखाय खामानि मावनो नाजायो और गोदान गोदान प्रजेक्ट बनायनो माइन्डआनो एखे बिजि जाना थायो गावनि बिमा बिफा हिन्जाव बिनानाव गासैखौबो बावगारलाङो आरो बेनि उनाव जेब्ला न'आव फैयो जयो दसे आरो बसनि रायजानाय आरो गाबोन मा टास्क होदों बेखौ साननायावनो माने न'खरनि मानसिफोरजों अनलायनाय मोनौ जाखांनाय बेफोर गासैबो गोजान जाजोबलाङो आरो साकरियाव थ' बिजनेसानो मोजां थैजो सानसे गिदिंबाय थांबाय बेनि उनाव प्रेसार जाबा फैसाफोरा मोना गोदैबा बिमा बिफाफोरदो बिफंफोरदो बिनानावफोरदो नांलायसोगोन बेनि उनाव ज'नो खांसु आरो जालायगोन बेनि नखानायै फुंबानो आरो मावजि गोदै तेरा बेरा नायनानै आरो लोगो जाफिनो थ' आं बिजनेसखौ रेकमेन्ड खालामो आरो साकरियाव मोजां जेरै मास्टारफोरा जाबाय प्रफेसारफोरा जाबाय स्कुलाव आरामसे थाङो बरियाके बेंकआव थांनायफोरा बेंकनि जबफोरा मोजां बरियाके थांबाय फैबाय न'आवनो थानो मोनो माने न'आवनो थानो मोनाबाबो खाथि खालायावनो मोनो आरो न'निफ्राय एसे खाथियावनो थ' सप्तासेयाव खानसेबाबो थांनानै फैनो हायो थ' सेन्ट्रेलनि साकरियानो आरो ओमफ्राय अल इन्डिया गिदिंनो गोनां जायो नालाय आरो बिदेशनि साकरिफोराबो देशनि बाहेरायाव थांनांगौ एसे गाज्रि नाङो आरो न'खरनि मानसि गारना थांनाय आरो न'खरनि मानसिया गारना थांजानायाबो हामा ना थ' लोगोफोर एसे बाय डायलग मारिबाय बहुत दिन जाबाय आङो भिडिअखौ चेकआप खालामाखै नायाखै भिडिअखौ बुरियासो इडिट खालामबाय थायो थ' माबायदि नाङो बुरिनि भिडिअखौ नायनानै लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय एसे डायलग मारिबाय मालाबा सम मोनबा बेबायदिनो फैबाय थागोन बाय बाय गुड नाइट